chini dolni bukukti omono tongnai je tabuk to auto magna bakmar ponto chung nugui tongo nok khorsa nok no sat ganang building tangri tongo a jaga bo busuk kelengkaring jaksin dagone sung thangai kota don to khlaika tolao dalai kri ponto tisawi tongo building omo hairok no social media rok bo nong media ti babo phunuk jakha gai sungka omono sanani muchungo je बाप केও ছাড়ে না হিনি কক বানজবি কাইসা কক দङ बाप कुनो दिनो बुफानो पानि याखारिया नों नायदि चिनि तिप्रासा नि तंथाय एडिसि आमचायो गुबुनि दफारनो दाथानि साबनि सुबासु तंबा सेई रेभिनिउ मिनिस्टार साबो रेभिनिउ मिनिस्टार आगियो बादल चौधरी तिनि बादल चौधरी ब जागा खरकसा हाई रैंक नि कैबिनेट नि बिसिं हाई रैंक नि खरकसा मिनिस्टार तिनि ब जागा तंगैखा आबनर जतनो साबिमानो ओंखाय आमनो पाप सामुंता तांथुं पाप खलायखा ओंखाय नों अलो बजागा सग्रिनाय आबो जतनो साबिमानो ओंखाय दाबुबो एडिसि हापांबो अमो हायनो खलाय दङ ब फान बाय अटुरक बागै दं आबरकले जोंबो सायमाया कारण जों एडिसि बिसिङो मा हाबियाको हाबका ओंखाय जों सायमाननाय तामो खायलांका तामो खलाय दं ओंखाय बिल्डिं तांगो द काहामको बिल्डिं तांगो बिल्डिं अबरक नुकना नरक बिल्डिं अर 200 टा मतो स्टल दंना 200 टा मिसिं 20 टा नखलक जागिया ताहनाबा आं बिल्डिं तांगो बिल्डिं कट कुचु कारि आनि तांखायनो हिनो आजाका निनि फालनाय सिकरै बायनाय सिकरै आमनो जों बुजिथाय सुदु शो अफ हायकाबा फुनुक माबायसिमि इंया जों सामुं खलाय फुंना नांनाय बसकांगो जों एडिसि हापांगो जों जुदि फायखांखाय जों अबो जतन रुतुगै कारिनाय बाहायके अटो मागना बागै दं बाहायके बिल्डिं दक तांगै आहायनो खिखलायसिमि तनिखा आमरकनो जों जतन चेकाय नायनाय ओंखाय बसकांगो चिनि आन्दोलन अमतो थागियानो दंनाय जों तिनिबो अजागा चिनि लिडार बस्तु दा गणेश संग्रह जतन अजागानो थु ओंखाय जों नायदि दफानि बागै दफानो फियरनि बागै जों जथेष्ट सामुं खलाय दङ तिरप्रानि तिप्रा सारकनो अमनो कयनाय नरक जतन आगुगै फायदि चिनि दफा फियक जाना नांनाय जों कुबैकनो सायमाना नांनाय तिप्रा लेन्सारा जों ते बानजिनानि कुनो लामा करिखा तफाना CAA नो जों जेसाकबान अपोज खालायो आबन बागै जों अर आसुगलायजाक NRC बो दाक्तिनो अ हास्तेव सालुंथो आमनबो जों नायो चिनि दाखुन रिपेन तिरप्रा संरक जे बुजाकमानि कग्रगनो जों पगै थांका अंकाय इंग्लाक 2017 सालो CAA हायका आप्रो CAB तकमानि CAB नो हामजागियावै आजागा आन्दोलन खायलायमानि आन्दोलनो फाय गोबां बरक चिनि दाबुबो केस हाजार केस पेन्डिं आप्रो साबो खलायरि साबो सरकार दंमानि आबो जों सायमाननि बान्ता फिया बरक तिनिखाय सांबादिक सम्मेलन खायै सभाव सावै दङ ससियेल मिडियायाव सावै दङ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट तिरप्रा हास्तेव चालुंखा अंकाय चिनि तिप्रासा दफारक थैबाय सिनाय कमर सिनाय अमहाय माने डाबल स्टैंडार्ड राजनीति ते जों दा थंसिरि चिनि तिप्रासारक अनेक केसेबो ताबुक सलिवै दङ नरक अमहाय केतेबो राजनीति थंका अंकाय डिवाइड एन्ड रुल खागलायनाय जात खरकसा तिप्रासारा नायसिकमाया आमते हाय राजनीति ता थंसिरि जों बसकांगो चिनि थिनांगो चिनि बसाबुतै बुसुरंनि बागै जों अ तिप्रालेन्ड खाथि खालामनांगो इयाखाय बंनि थांनानै लामा दंलाक दाबुकबो सालब्रुमब्रुमनो फातार देशनि चिनि अर कावै दंगो नुगना नरक आनि सिमनातिरो कावै दंमोनि फिया जों आजुगै दंया लगिनो थांगै जों आमरकनो भेरिफिकेशन खालायजागो जों अमहाय नाय दङ खाय दङ जै मानसाक जों अजा केबनो किरिया केबनो लाबलासिया चिनि दफानि सामुं खायनानि बागै जों बसकां आगकजाक ते उसुरानानै कुनु अजागा पद करिखा हामबाय 11 दिन चलि रिंजा काहनी नंले सावति लिबो किन्तु yang withdraw खायाखो तो बबो हायरिं मानि रिंजागिया वैजा कक्सना थांमानि ना रिंजागैनो थांबाय रिंजागैनो थांगो ओंखाय आबो खोना हयतो फायखांखै सायमानाय दामरक सालायखा हायबानो जों जुदि चिनि नाहार मुङो जों सगै हांखै चिनि अमनो जों कन्टिन्यू तनिनाय जों तेबो तिप्रानि तिप्रासारक सालब्रुम अजागा जे फायमा हायके तेबो दलके फाय दङ जों कुनु चिनि अर वाना जानाय करि चिनि दफाना मोथांनानै हांखै जों सामुं माखायनाय कष्ट माखालायनाय कारण आगिनि बरगरक हायकेबा आगिनि जे अ हास्तेव चालुगै थांनाय र कांग्रेस फांथुं CPM फांथुं अनेक चिनि बरगनि बागै हामिया खायलांका आबनि बागैनो जों तिनि पापनि प्राचित्य खालायमा दं बबो हाय ककमान खांके नरगो withdraw चिनि डेमोनस्ट्रेशन आबो जों ताबुक सालायखो जों मिटिं खायाखै जों सालायनाय तामो चिनि नाहारमुं चिनि सानमुं तो गायथामनार सायमानो
haipano जों इनार लाइन पारमिट रक फानो सिन तिरप्रा हास्तेव जों दुइ देमान आमनो जों चाइतो गई दंगो ओंके अमनो सिनि डिमान्ड दंगो जों आ डिमान्ड रकनो जों होम मिनिस्टार थानि दिने समिनि कुन सिंनो दं राडा सरनो सं द प्रेस मिट जेएमपी रक प्रेस मिट हाय साथुओ करनि कक्सिसा मं अबाहायसे निजि सरकार दंगो अथस एडिसो सरकार ताबुक सीपीएम से खाइ दङ सीपीएम नो जिरिगि खरां खनाय पानो सीपीएम रगो सीएनो कासिबो माया लिबरालेन नरै मेया तानि एडिसो खायना যদি খাইনাকে বিজেপি সরকার আগরতলাস দङ এই কো আরো তাং দিল্লিও দङ ত্রিপুরাও দङ গটা আগরতলাও তাङै খাইमेया खाइयावै आरो एडिसो जिरि खक दङ आरो खानापान चिनि इच्छानि बेपार जों बजागा आन्दोलन खालामखाय दाबुक ससियेल मिडियानो जुग अ जागा एडिसो खायखाय नेशनल चैनल रक फाया हायदा जत मिडियान लुक बरनो फायो मिया से आनो কয়জন ইন্ডিয়ান এক্সপ্রেস ইন্ডিয়ান টাইমস যে পত্রিকা ফাতানি দं माने जत कल खायसिं दं बर कन्टिन्यू खबर नाहारि दं अब जतनो सेन्ट्रल सांसगै हायसे आं दाइसिं फैला पूर्व सानानि साइथका बरम गोनां जीएमपी नि आदं साव जे तामिनाय बना जितेन चौधरी दे बर्मा जितेन चौधरी बो सावो जे नक्तां दिल्ली थाङै खालाया हारि आबन साकबे थांनाय नभेम्बर 28 तारिखआव जों ट्रेन बाय त्रिपुरानि थांगौ 450 500 जना बर जों थाङै आरो डेमनस्ट्रेशन खालायका नुख खनबले जों जत ससियेल मिडिया तिबो फुनुगै दंले तामनि बागै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट न त्रिपुरा हास्तेव चालुता खालायदि ते जुदि न खालायना नंखाय जोंनो त्रिपुरालेन मारिनाय अमा हाइरक जों आजाका कक साइ फैगबले ओंखाय नरक नुगिया ओंखाय आबो जों सिटा मुंखै ता कायसा बुनो बिप्लब देब तंगैसे ताबुक जों अनेक किसु मानै दङ आकनि अर बक्ति तारा जाखा आबाय हिनु बकक सिसाव आबो न कबिदा बिप्लब देब तंगैसे बिप्लब देब मुख्यमंत्री दङै इसे जिनि गाव मान थाइसे दाव मानै दङ मालाय दङ दिल्लीयाव थांमानै दङ आबाय बिप्लब देब दे ना बिप्लब चौधरी ना बिप्लब देब बर्मा आबो जों साइमि जोंनि ओंखाय जों त्रिपुरालेन नांगौ जों त्रिपुरासान बागै सामुखायनाय बिप्लब देब याते गुबुननि मुख्यमंत्री पांथों जों जुदि आईपीएफ जुदि अजाका जेकुनु कायसा पार्टी बाय जुदि एलायन्स खाय सरकार चालुका बिप्लब देब पांथों जेसा पांथों महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट मानमा खालायनाय नों महाराजा आसामियान सालनो छुट्टी मान मारिनाय जों ट्रिंग नबो सानै दङ ताक छुट्टी कक बरक रोमानि स्क्रिप्ट मा खालायनाय आम खालाय दङ तर खालायनाय ता 2 बोसोरनि बिसिं जों जतनो खालायरिने आम तो कगेबले तबे जों खालाय दङ मानिक सरकार संले कुन दिनो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट खालायगला खामु महाराजा आसामियाननि सालनो सालसा छुट्टी बरिगला खामु थानाय 8 तारिख जानुवारि 2019 जे मादक परिपथ नांखा आपुओ बरक गसिबो जेएमपि रक जे बरक पुरा सारा भारत 2.5 लक्ष जना बरनि बरक आन्दोलन खालाय दङ किन्तु नो प्रब्लेम बरक आफुरु आमाय खायो नै गसियो दा सीएनो आसल केबेंनाय बरक जेएमपि से नै गसि दङ इनका अमनो साकबले अमनो सिंदे नंनि प्रकाश कारात से सिटिजनशिप एमेन्डमेन्ट बिसिंतै स्पेशली और सुजाक दङ द कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सिस्ट has urged its government to amend the Citizenship Act to provide Indian citizenship to a large number of refugees from Bangladesh. Boraka shudu Bangladesh ni Bengali rongna se tub dihni issue. Particularly ngi cinti prasa nakalai khana blabo borok kalai khaba mo oko ngai omno sa sarakno ba prakash karatno ha sa sarakno sarak yable अब तो जों सायाबले आं सायाबले म डेली स्टार 11 सेप्टेम्बर 2012 सापकजांमानि बौनि चिठिनि मुले नों जे बरंनि 28 तारिख अगस्त 8 जानुवारि 2019 माधबबारिनि घटना आफरु बरक से सारा भारत जतन से कतर चवा खलायो त्रिपुरा खाय सारा भारत तो खायो बरक सारा भारत तो खायनो त्रिपुरा खाय तां खारे गेबा त्रिपुरा खाय तां खारे गे खा साराका बरक आसु 25 बोसोर मि सरकार चाइ दंमानि आफरु सिनि एसडीएम सुकुराम देबरमा संरो आगरतला ऑफिशियल टाइम फायै कगै बोथार जागो कुनु सासाराका केबो कुनु एमएलए सासाराका विधानसभा बचावे फिया जों माधबबारिनि घटनाव आंनि जिखुर विधानसभा बिसिं जेसे सारिक दलफान नंथु साबले सोराय सोराय नों तामो तांनि कग्रिना नों जवाब रिदि साब कक सस्पेंड खालायदि खालाय दंबले मा खालायकबले जवाब मारिबले
Inka borok kun borok sini sosimo honde borma SDM ambassador ko bothar tak mani kaisa bichar maya robiliton thimani robilitin thimani accident hini chao abo belai wana ma singja kok bele जों आजुगै दंया जों सानान बागै नंखरजाक जों आबन बागै सायुबि दङ सामानि लगे लगे सामुंबो खालाय दङ जों जोंनि नेक्स्ट जे आन्दोलन दंबाय माने आबो जतन खालायनाय नरक जोंनो गाबार खालायमानि बागै नरनसे आं पाइपलाया हामबाय मारियो थेंक इउ जतन हामबाय